बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। गलाघाटआव 20 कौटि रांनि ड्राग्सखौ आसाम सोरखारा सावनानै होबाय। बे बिथिङाव आसाम सोरखारा आयेन बेरेखा ड्राग्सनि फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर होगासिनो आरो रायजोआव बेखौ फोजोबस्रांनो नाजानायखौ नुनो मोन्दों। जाहोनाव मैया गलाघाटआव गासै 20 कौटि रांनि ड्राग्सखौ हेमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव सावना होयो। बेयाव दङमोन गासै 802 ग्राम हेर'इन, 1205 केजि गान्जा, 3 केजि आफिं आरो 2,06,906 टेब्लेटफोरखौ सावना होबाय। बिथां गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माआ बुंदों, सिगाङाव जेसेबां ड्राग्सखौ बोखांनो हादों, एबाराव बेनि बांसिन जौखोन्दो आयेन बेरेखा ड्राग्सखौ बोखांनो हाबाय आरो लोगोसेनो बुंबावदों बे खामानिनि बिबानखौ आसाम पुलिसनो गथायना होदों। गुवाहाटी मिउनिसिपेल बर्डआ फोसावनानै होदों दि जायफोरहा रेजिस्टार दं बिसोरहासो थांखु सिगारेट गुटखाफोरखौ फाननो हासिगोन। बेनिखायनो दानिफ्राय जायखिजाया सुबुङानो जेराव मेराव गोसोबादि बैफोर थांखु सिगारेट गुटखाफोरखौ फाननो मोननाय नंला। फानोब्ला आयेन बेरेखा जागोन आरो आयेन बादि जुरिमानाजों लोगोसे साजा मोनगोन। बैफोर मुवाफोरखौ फाननो थाखाय सोरखारनि गनायथि बिलाइ नांसिगोन। बेयो आसाम सोरखारनि मोनसे गोदान नेमखान्थि। हादोराव कभिड-19 नि जाहोनाव फरायसाफोरा सोलोंथाइ लानायनि बिथिङाव गोबां जेंना नुजागासिनो दं। स्कुलफोराव थांनो हायाखै। अनलाइन क्लास जादोंब्लाबो एन्ड्रइड मबाइल गैजारोङैफोरहा क्लास लानो हायाखै। बे बिथिंखौ लानानै आसाम सोरखारा सावरायनानै थि खालामबाय दि गासै सोरखारि फरायसालिफोरावनो 8 लाख फरायसा जायफोर क्लास 9 आरो 10 आव दं बिसोरनो स्मार्टफन राननानै होनाय जागोन, जायनि जाहोनाव बयबो फरायसाफ्रा अनलाइन क्लास खालामनो बयबो समान मोनथायखौ मोननो हागोन। मेट्रिक आरो ओइचएस आनजादनि मार्क होनायनि सायाव रायजोआव फालांगि ओंखारदों। कभिड-19 नि जाहोनाव सोमजिनाय आनजाद होनो हायै थासारियाव रायजोआव फोसावना होनाय फरायसाफोरनो मार्क होनायनि फर्मुलाजों फरायसाफोरनो मार्क हरनांगौ। नाथाय बेनिनो सानैसो फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरनि रां जानानै फरायसाफोरखौ फार्स्ट डिभिजन डिस्टिंशन मोनहोनो थाखाय खामानि मावदों। बे बाथ्राया फोरमान जादों नैबे रादाबनि गेजेरजों, जेराव गरायमारि आनसलिक स्वाली हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि हुबिबर रहमान आरो गरायमारिनि गंसे गोजौसिन फरायसालिनि आफादगिरि आक्कास आली आहमेद बिथांमोना फरायसालिनिफ्राय गोबां रां लानानै फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन डिस्टिंशन आरो स्टार मार्क होनायनि खामानि मावदोंमोन। रादाबाव मोनथिना मोननाय बादिब्ला, कामरुप रुरेल पुलिसआ कामरुप रुरेलनि इन्सपेक्टर अफ स्कुलाव 4 घन्टा नायबिजिरना बेनिफ्राय गोबां मुवा बेसादफोर मोननो हादों, जेरै लेपटप, मबाइल फन, गोबां डकुमेन्ट्स आरो गोबां रां। आरोबाव इन्सपेक्टर अफ स्कुलनि माखासे मावथिफोरनाव सोंनाय फिननाय खालामनो थाखाय बिथांमोनखौ कामरुप रुरेल पुलिसआ लानानै थांदों। नोंथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।